खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि एसपि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। साननि समावनो रां लुथिदों माखासे दुथांफोरा। बङाइगावनि सहेद बिदिनि खाथियाव जादों बे जाथाया। श्री बजरं ट्रेडिं कम्पानियाव मावग्रा सासे मावथिया बेंक अफ बर'दायाव रां जमा दोननो फैदोंमोन। बेयावनो बाइकजों फैनानै डाकाथिफोरा 7,94,000 रांखौ सेनानै लानानै खारलांदों। जाथाय जाखांनायनि उनाव पुलिसफोरा जायगायाव थांनानै नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों। रां लुथिग्राफोरखौ पुलिसफोरा दा हमनो हाथ'वाखै, नाथाय थाबैनो हमगोन होननानै पुलिस बिफाना बुंथिदों। मैदेरनि हाथाइ थुख्राखौ गान्दा गं होननानै थगायनानै फाननो नागिरनायावनो पुलिसजों हमजादों सासे फालांगिरिया। लखिमपुर जिल्लानि बगी नदी थानानि पुलिसफोरा धेमाजिनि नवज्योति दत्ता मुंनि सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। बियो मैदेर हाथाइनि थुख्राखौ थगायनानै गान्दा गं होननानै 8 लाख राङाव फाननो नागिरदोंमोन। पुलिसफोरा नवज्योति दत्ताखौ दा हमबाय आरो बिनाव 33 ग्रामनि मैदेर हाथाइनि थुख्रा हमनो हादों। 4 बिब' बिनानाव गथ'साफोरखौ बुथारनायनि दायाव गथ'फोरनि बिमाखौ पुलिसआ हमबाय। बे जाथाया हारियानानि नु जिल्लानि पिपरली गामियाव जादों। 4 बिब' बिनानाव गथ'साफोरनि बैसोआ बोसोरसेनिफ्राय बोसोर 7नि गेजेरावमोन। बिसोर 4नि गोथै देहाखौ गामियावनो मोन्दों। बुथारग्राया बिसोर बिब' बिनानाव 4खौबो देगारजों गोदोना हास'नानै बुथारदोंमोन। गथ'साफोरनि बिमायाबो गोदोना हानायमोन, नाथाय बियो थैयाखैमोन। गथ'साफोरनि बिफाया पुलिसफोरनो खौरां हरनायाव पुलिसफोरा फैनानै गथ'फोरनि बिमाखौ हमनानै लांबाय आरो फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम दैथायहरबाय। हमजानाय बिमाया गावनि गथ'साफोरखौ बुथारनानै गावखौबो बुथारनानै लानो नागिरदोंमोन होननानै पुलिसफोरा सन्देह खालामदों, नाथाय दासिमबो रोखा जायाखै सोर बुथारदों। बे केसआव बेनि अनगायैबो सोरनिबा आखाइ थाबावनो हागौ होननानै पुलिसफोरा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। खारबाय थानाय बासआव अर खामनानै गासै 6 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया दिल्ली जयपुर हाइवेनि चानवाजी ओनसोलनि आखरल गामियाव जादों। खौरांनि बायदिब्ला मोनसे हाई भल्टेज थारा बासनि उखुमाव नांनाय गाहायसिम गोग्लैनानै दंमोन। बे थारानो बासआव नांनानै खारबाय थानाय बासआव अर खामदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बे दुखुनांथाव जाथायाव 6 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुङाबो जोखोम जादों। उनाव बिसोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनिनो हस्पिटालसिम लांनाय जादों। अभिनील बायदि फिन 2 सेंग्राफोरखौ रायजोफोरा बुदों। हजाइनि जमुना मुगाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। खौरांनि बायदिब्ला दबखानि हाल्दिहाटीनि जाफराइन हुसैन आरो बाबुल हुसैन मुंनि 2 सेंग्राया मोनाबिलियाव जमुनामुख बगुरियाव फैबाय थादोंमोन। बे समावनो भेदवाती गामिनि 2 सुबुंफोरा गिबियावनो बिसोरखौ लाखिदोंमोन आरो सिखाव दाखायत होननानै होख्रावदोंमोन। लोगो लोगो गामिनि मानसिफोरा ओंखारबोनानै बिसोर 2खौ जाय जेरै हागौ एरै बुफैदों। बुजानाय सेंग्रा 2या गावसोरखौ सिखाव नङा होननानै खोन्थासेयावबो रायजोफोरा बुबाय थादोंमोन। उनाव गामिनिनो माखासे बुजिनो गोरों मानसिफोरा फैनानै रायजोफोरखौ होबथाफैनो हादों आरो सेंग्रा 2खौ थैनायनिफ्राय बासायफैनो हादों। बेनि उनाव 2बो सेंग्रानि नखरनि मानसिफोरा जाथाय जानाय जायगायाव फैनानै सेंग्रा 2खौ लानानै थांदों आरो जमुनामुख पुलिस थानायाव थांनानै केस फाइल खालामहैदों। जम्मू एन्ड काश्मीरनि राजौरी जिल्लानि सुन्दरबानी सेक्टराव पाकिस्तानफोरनि सिजफायार भायलेसन खालामनायाव आरोबाव मैया इन्डियान आर्मिनि 2 जवाननि जिउ गोमाबावबाय। जिउ गोमानाय 2 जवानफोरनि मुङा इन्डियान आर्मिनि नाइक प्रेम बाहादुर खात्री आरो राइफलमेन सुखबीर सिं। गिबियाव बिसोरो पाकिस्तानफोरनि गावहरनायजों जोखोम जाग्रोदोंमोन, उनाव बिसोरखौ थैबाय होननानै फोसावदों। इन्डियान आर्मिफोराबो पाकिस्तानफोरनि सिजफायार भायलेसन खालामहरनायनि हेंथायै गोख्रोङै फिननायखौ हरफिनदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। 30 रांजोंनो हरसेयावनो कौटिनि बिगोमा जानो हादों सासे सुबुङा। बे जाथाया वेस्ट बेंगलनि मालदा जिल्लायाव जादों। मालदा जिल्लानि आरायभाङा गामिनि दिनेश अन्सारी मुंनि सासे राजमिस्त्रिया 30 रांनि लटारि टिकेट लादोंमोन। बेजोंनो बियो हरसेयावनो कौटिनि बिगोमा जानो हादों। कौटिनि बिगोमा जाखांनायनि उनाव बिथां दिनेश अन्सारीनाव गिखांनाय फैदों, जाहाथे रावबो दुथांफोरा रांखौ लब जानानै बिथांनि नखरनि मानसिफोरखौ खैफोदाव खोख्लैया। बेनि थाखायनो बिथां अन्सारीया खाथिनि पुलिस थानायाव रैखाथिनि थाखाय खौरां हैनानै दोनहैखादों।
इन्डियान नेभिनि MiG-29K ट्रेइनार एयारक्राफ्टआ क्रेश जानानै आरब लैथोआव गोग्लैदों। बे जाथायाव सासे पाइलटखौ बासायनो हादों आरो गुबुन सासे पाइलटखौ दासिमबो मोननो हायाखै। बे एयारक्राफ्टखौ रासियानिफ्राय लाबोनाय जादोंमोन। हायर अथ'रिटिया एयारक्राफ्ट क्रेश जानायनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होबाय। इउनियन एग्रिकालचार मिनिस्टार नरेन्द्र सिंह तोमारआ आबादारिफोरखौ धर्ना दोनथ'नानै सान्थियै सावरायलायनो थाखाय 3 दिसेम्बराव लेंहरबाय। आबादारिफोरा निउ दिल्लीयाव साननैनि थाखाय मोनथाम आबादारिनि बिलनि हेंथायै धर्ना होनो फैदोंमोन आरो बर्डाराव पुलिसफोरजों गोबां नारा-नाथाबो जादोंमोन। गोबां दावराव-दावसि जाखांनायनि उनाव गभर्नमेन्टआ बिसोरखौ दिल्लीसिम हाबनानै सान्थियै धर्ना होनो थाखाय गनायथिबो होबायमोन। बिसोरनि पुलिसफोरजों नारा-नाथा जानायाव पान्जाबनि 40 बोसोर बैसोनि सासे आबादारिया जिउबो खोमानो गोनां जादों आरो सानैया गाज्रियैनो जोखोम जादों। थैनाय आबादारिनि मुङा तान्ना सिंह। बेंकआव रां लुथिनो थांनाया फेलें जादों। स्टेट बेंकनि सानजा करिमगन्ज ब्रान्चआव माखासे दुथां सिखावफोरा मोनानि समाव रां लुथिनो थाखाय रावबो गैयैखौ खाबु लानानै खोरखिनि ग्लासफोरखौ बुफायनानै बेंकनि सिङाव हाबहैदोंमोन। बेंकनि सिङाव बिसोरो लकारफोरखौ सिफायनो नागिरदोंमोन। बेयावनो साइरेन गाबनायाव बिसोरो बेंकनिफ्राय खारनो गोनां जादों। बेफोर गासै जाथाया बेंकनि CCTVआव सेबखांजादों। पुलिसफोरा दा CCTVनि फुटेज बायदियै दुथां सिखावफोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ। हाइलाकान्दियाव 9 रहिंग्याफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ हाइलाकान्दिनि आलगापुराव 9 रहिंग्याफोरखौ हमदों, जाय गनायथि गैयालासे इन्डियायाव हाबफैदोंमोन। बे 9नि मादाव 3 गथ' आरो सासे हिन्जावबो दंफायोमोन। बिसोरो काश्मीरनिफ्राय आसामाव फैदोंमोन आरो आसामनिफ्राय म्यानमार फारसे थांगौमोन। खौरांनि बायदिब्ला बिसोर हाइलाकान्दिनि इउसुफ आलीनि न'आव थाखोमानानै दंमोन। बेखौ खौरां मोननानै पुलिसफोरा नागिरहैनायाव 9 रहिंग्या मुसलमानफोरखौ हमनो हादों। न' बिगोमा इउसुफ आलीआ दा खारखुमानानै दङ। पुलिसफोरा बे दायाव दा इउसुफ आलीनि फंबाय इस्लामुद्दिनखौ हमबाय। नलबारिनि रासमेलाया देग्लाय सानथामल' जागोन। खुंगा 87थि नलबारि रासमेलाया बे बोसोराव सानथामल' जागोन। गुबुन बोसोराव 10 निफ्राय 15 सानसिम बे मेलाया थायोमोन। नाथाय बे बोसोराव जेबो मेला थानाय नङा। खालि सिबियारिफोराल' 29 नभेम्बरनिफ्राय 1 दिसेम्बरसिमनि गेजेराव COVID-19नि माखासे नियम नितिखौ फालिनानै मन्दिराव खुलुमहैनो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।